बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सायाव जिखिनि मोनसे मानिनाय बा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सायाव जिखिनि माने सन्मान होनाय बा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौ बर' रायजो राजाफोरा आरो नट अनलि बर' रायजो राजा गुबुन गुबुन हारिफ्रा नैबे ओनसोलाव मैखोमैनो माने फोथांनानै दोनदों आरो बे फोथांनानै दोननाय हाबाफारिखौ इयुनावबो लांबाय थानांगोन आरो बे नोजोर आरो थांखिजोंनो दिनै बिथांनि गोसोखांथियाव माने मुसुखा गायसननाय जादों बेखिनि बाथ्रा लोगोसे बिथांनि सान्थौ आरो सानस्रि बे बाथ्राखौ जोंनि इयुन जोलैनो मिथिहोनांगौनि थाखाय जेरै दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन माने बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ फेहेरनो आरो फुवारनो थाखाय हाबाफारि लादों थिग बेबायदि नैबे मुसुखा गायसननायाबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौ बुहुमाव माने गेवलांसारहोनायनि बियो मोनसे हाबाफारि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिखिनि सिमां जेनाखि बर' हारिया गेरेमसा हारि जानांगौ आरो बर' हारिया गेरेमसा हारि जानायजों लोगोसे बुहुमनि मोनसे गेवलांसारनाय हारि मोनसे दावगानाय हारि जाथारनांगौ बिनि थाखाय जोंनि हारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौनो सिङाव दोननानै दिनै सोलोंथाइ जौगानायनि बाथ्रा रांखान्थि जौगानायनि बाथ्रा हारिमु जौगानायनि बाथ्रा गावनि राव माने जोंनि माने जौगाहोनायनि बाथ्रा नैबे बाथ्राफोरखौ लानानै दिनै खामानि मावबाय थादों दिनै बर'नि गुबुन गुबुन आफादफोराबो बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै दिनै माने हारि मोजां मोनग्रा जोंनि सुबुंफोरा दिनै खामानि मावबाय थादों दा बेबायदिनो फैबाय थानाय समाव बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ जोंनि उन जोलैफोरनो जोङो मिथिहोलांथारनांगोन दा जोङो दिनै बड'फानि सान्थौ आरो सानस्रि होनोबा दिनैनि नैबे बुब्लियाव जोङो नुनो मोन्दों जे बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ माखासे माने एसे बिथांनि सोमोन्दै बा बर' हारिनि सोमोन्दै खम मिथिनाय मानसिफोरा बिथांनि सान्थौ आरो सानस्रिनि मुंखौ लानानै बिथांनि मुंखौ लानानै माने समाजखौ माने बोखावनायाव बिथांनि मुंखौ मिसइउज खालामनाय बा सोरखौबा बखिनायाव मिसइउज खालामनाय समाजनि हाबा मावनो थांनायाव बिथांनि मुंखौ मिसइउज खालामनाय बेबायदिबो गैया नङा दिनै गोबां जोङो नुनो मोन्दों ससियेल मिडियायाव जों नुयो इउटिउबारफोरखौ जों नुयो बा गुबुन गुबुन जोंनि माखासे मानसिफोरखौ जों नुयो थारैनो बेबायदिबा बड'फाखौ सिबिनाय जानाय नङा बड'फाखौ मान होनाय जानाय नङा आङो नैबे बुब्लियाव आं बेखिनि बाथ्राखौ बुंदों आरो बड'फा सान्थौ आरो सानस्रिनि बाथ्राखौ जुदि बुङोबा आरो नैबे बाथ्रायाबो रोखा जाबावनांगोन जे जोंनि आलादा रायजो मोननायानोल' जे बड'फानि सान्थौ आरो सानस्रि बेल' नङा बड'फानि माने सान्थौ आरो सानस्रिया आलादा रायजो मोननायाबो बिथांनिनो मोनसे नोजोर आरो थांखि सेल्फ डिटारमिनेसननि बाथ्राखौ लानानै बा जोंनि बर' हारिखौ नोङो गासिबो बिथिंनिफ्राय रैखाथि होनांगौनि थाखाय आलादा रायजोआबो जोंनि माने जेनाखि मोननो गोनां बा बिथांनि सान्थौ आरो सानस्रिजों गोरोबनाय बियो मोनसे आरो बिनि अनगायैबो बिथाङा बर'नि माहारियारि बादनि बाथ्रा बर'नि रावनि बाथ्रा बर'नि थुनलाइनि बाथ्रा बा डाउन ट्रेडेन ससाइटिनि थाखाय जिखिनि हाबा मावनायनि बाथ्रा बा जोंनि कनस्टिटिउसनेल राइट्सखौ मोननांगौनि थाखाय पलिटिकेल राइट्सखौ मोननांगौनि थाखाय जिखिनि बाथ्रा बुंनांगौनि बाथ्रा बे बाथ्राखौ लानानै बिथाङा खामानि मावबोदों आरो बिथाङा जिखिनि जोंनि माने गादब जानाय नासयजानाय बै बुब्लि समाव गुबुनफोरा जोंखौ जिहेतु गाग्लोबदोंमोन गुबुनफोरा जिहेतु जोंखौ नासयदोंमोन साप्रेस खालामदोंमोन जौगानाय एडभान्स हारिफ्रा बै बुब्लियाव बिथाङा माने जोंनि माने मोनसे मेसेज लानानै फैदोंमोन जे लिभ एन्ड लेट लिभ नैबे लिभ एन्ड लेट लिभनि मोनसे माने मेसेजनि गेजेरजों जोंनि हारियाव मोनसे जौगानाय लाबोनो बा ओनसोलाव मोनसे अनलायनाय लाबोनो खौसेथि लाबोनो थाखायबो बिथाङा माने जथेस्थ' खामानि मावदों दा बेखायनो दिनै बिथांनि गोसोखांथियाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै 30 मार्चखौ जोङो फरायसा सान हिसाबै जोङो फालिबोदों आरो आसाम सरकाराबो दिनै माने मा होनदों बेखौ आसाम नाङैनो सरकारि भाबै फरायसा सान हिसाबै माने दिनै फालिनो थाखाय थांखि लानाय जादों बेबायदिनो बड'फा सल्जार हिउमेनिटि एवार्ड बेनि गेजेरजों बुहुमनि मानसिफोरनो भारतनि मानसिफोरनो बिथांनि सान्थौ आरो सानस्रि बिथांनि खामानि मावनाय डाउन ट्रेडेन ससाइटिनि थाखाय खामानि मावनाय बे बाथ्राफोरखौ गोसारहोनो थाखाय दिनै खामानि मावबाय थानाय जादों आरो बिथांनि मुङावनो गोसोखांथियावनो बिथांनि सान्थौ आरो सानस्रिजोंनो गोरोबनानै दिनै इउ एन एकाडेमि माखासे स्कुलफोरा दिनै जोनोम मोन्दों माखासे कलेजफोरा जोनोम मोन्दों बेबायदि गोबांथार जोङो दिनै बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ सिङाव दोननानै बर' हारि जौगानांगौनि थाखाय गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय जोङो दिनै खामानि मावबाय थादों गोजोन्थों आद्रा थालांनाय बे पिस एकर्डनि किसुमान खामानिफ्रा बे समाव एसेबांसो आपडेट जानानै दं रायजो आद्रा थाबावनाय जिखिनि पिस एकर्डनि जिखिनि इमप्लिमेन्टेसननि हाबाफारि बे बाथ्राखौ लानानै मैया गुवाहाटीयाव पियुष गोयल नर्थ इस्टनिनो माने एडिसनेल माने डाइरेक्टर सेक्रेटारि बिथांखौ लानानै मैया जयै सावरायनाय जादों बेवहाय सिगनेटारि अर्गेनाइजेसन जे जोंनि एबसु
NDFB माने गासै लोगोसे UBPO लोगोसे BTR सरकार बा आसाम सरकार आरो भारत सरकार जथाय सावरायलायनाय जादों बिनि गेजेरजों आद्रा थाबावनाय होननानै बुङोबा जोंना एरिया एक्सटेनसननि बाथ्रा जे जोंना सिमाया बारायनांगौ सनितपुर बिश्वनाथ लखिमपुरनि सिमलगुरिसिम लोगोसे क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा खोलाहा थाबोनाय माखासे बर' गामिफोरा दाजाब जानांगौ आरो गुवार हालाम बियो मोनसे BTR जानांगौ बिनि थाखाय दिनै माने होम मिनिस्ट्रिनिसिम बेखौनो बुंदों जे बाय माने 31 मार्च बे गासै माने जोंनि एरिया एक्सटेनसननि खामानिया जोबनांगौ होननानै मैया जोङो बे बाथ्राखौ जोङो बुंबोनाय जादों लोगोसे बेबायदिनो कार्बि आंलंनि बर'फोरनि हाजारि ST मर्यादा होनायनि बाथ्रा बियो दिनै जाथ'वाखै दाबो बेखौ जाहोनो थाखाय जोङो नाजाबाय थादों आरो बेबायदिनो जोंहा मा होनदों जे जोंनि माने बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि जेखि बियो मोनसे फुल फ्लेजेड बियो मोनसे काउन्सिल जानांगौ बिनि थाखाय भिलेज नटिफिकेशन कन्स्टिटिउन्सियेल माने नटिफिकेशन लोगोसे बेवहाय इलेक्शन जानांगौ आरो बियो मोनसे आबुं मोनसे माने काउन्सिल जानांगौ बे बाथ्राया एसे मावनो गोनां बाथ्रा दंबावो माने खामानि दंबावो बेखौ जों आसाम सरकारखौबो जोङो नारसिनबाय थादों लोगोसे 6.3नि गेजेरजों जे जोंनि स्कुल कलेजा प्रभिन्सियेलाइज जानांगौ बे आद्रा जानानै दङ बेयो थाबैनो मोनफुंनांगोन आरो जोंनि गोबां माने बिग्रायारि बारग' NDP बिथांमोननि नामाव दिनै केस दङ उइथड्रल जानांगौनि थाखाय खामानि मावबाय थानाय जादों जेलाव दङ बिथांमोनखौ जेलनिफ्राय फ्रि खालामनांगौनि थाखाय खामानि मावबाय थानाय जादों आरो बेबायदिनो जोंहा मुंख्लं न'खरफोरनो जिखिनि मोनसे कम्पेनसेसन जिखिनि मोनसे 5 लाख रांखरि होनाय बे बाथ्राखौ दिनै BTC गभर्नमेन्टआ दिनै प्रिपेयार खालामबाय थादों फार्स्ट फेजनि थाखाय 40 जननो होखांबाय आरो बेबायदिनो दिनै दा सेकेन्ड फेजनि थाखाय 500नो होनो थाखाय 500 न'खरनो होनो थाखाय लाहार फाहार खालामदों होननाय जोङो दिनै मिथिबाय थादों दा बेबायदिनो गोबां हा हुनि जेंना दङ बा गुबुन गुबुन दफाफोरखौ दिनै मावबाय थानाय जादों बेनि गेजेराव माखासे दफाया मावफुंजाबाय अनुस्थान प्रतिष्ठान दिनै मावफुंजानो गोनां दङ BTC गभर्नमेन्टआ हा एलटमेन्ट खालामबाय होननानै बुंदों DPR हरबाय होनदों स्टेट गभर्नमेन्टनि गेजेरजों भारत सरकारनिसिम थाबैनो बै जिखिनि इन्स्टिटिउसनफोरखौ आबुं मोनसे महर होनांगौ बेखौ जेन माने सरकारा थाबैनो होयो आरो जोंनि ओनसोलाव गोजोन मोनसे थासारि लाबोनांगौनि थाखाय जेन खामानि मावो आं बेखौ दिनैनि नैबे जथुम्मानि गेजेरजों आं खावलायहरो गोजोन्थों